हेल' सनाफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनाव मोजाङैनो दङ गोबावनि उनाव दिनै ब्लग भिडिअ लाबोदों आरो आं जोंनि फेमिलिनि दैलि ब्लग लाबोनो थाखाय ट्राइ खालामगासिनो दङ नोंथांमोना अनसायगोन सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय लोगोसेनो आं दिनै मोनसे प्रेंक भिडिअ खालामनो नागिरदों आरो अखाबो बोथोर नालाय आंनावहाय माने खनसे मेलायाव नैबे जिबौखौ बायना लाबोनायदों आरो ना बे जिबौखौ आं दिनै प्रेंक खालामगोन आरो ना बिमामोनखो न' खाथिनि बाजैमोन गासिखौबो नायलांबाय थानो दांमोना आं दा बिदाखौ लिंहरनो बारियाव दङ आं दायो बारियाव दङ आं दा बिदाखौ लिंहरगोन हा मायो नायफाय हायलाय बाहेराव नायनो बाय जल्दी दा इसोरो बुथारनो नागिरदों आरो ना नै कौन है ये लोग कहां से आते हैं जल्दी कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर क्या sih Rasanya tuh ini lumpurnya. Lumpur apa berbagi jiwa ơi senang kan mo ơi này này ơi ro hàng nang ro hay lại nोंसोर खिथानाङा रावबो मामाखौबो बाजैखौबो गासिखौबो सिगिगोन सिरि थादै ओमफ्राय नोंसोर भिडिअ लाखुमा मिथिबाय हाय नों भिडिअ लाखुमा दै नों बाहेराव नों लाखुमा सिरि नों लाखुमा ओमफ्राय आं ओरै द्रोद होनो हागोन मामानो आमै मा खालामदों नोंलाय नों जागोनसै सा hwbai जोंहा बिमा बायदि खामानि मावो नै जोंहा बिमाखौ माबायदि अनो गासिबो इयाव जोंलाय मालिस खालामना दसे बिदि मोनसेयो जोङो गासिबोनो माबायदि माहा मानसि मोननो ओरैबायदि Mana video lah? Video kon lan roंस्रायासै लस गावसो बुंनानै सिवय थैसिदो मोजाङै ला मोजां नै लोगोफोर जोंहा न' खाथियाव जोंहा बिदिनो बिदि दायो गासैबो दायो जि मोजांखा नालाय गोरनायाव हाजुसै कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर Omalo dah. Lain garai kau ya. hwbai माबा आरोना बिराद मोजां मोनथियो नै बिदिनाय नै आंनि फिसाज्लाया मेट्रिक फेल जानायनि जाहोननो गोथांसो आयंनियावसो मोनलांदों गोथांसो बुरमक गोथांसो
बांद्राय मिनिनायनि मामोन गोरनायावनो साला गारना होदों गिबायासो सोब जादों बिखा बिखो मावजोब्बाय